Good morning, lover. Today mistri fitting जोंहा. मैया मानो फैयासो mistri फैदों. बोथोरा ओरैबायदि सान्दुं गोसानाय गोजौआव दं मिस्ट्रिफोरा. मैयासो थान्दामोन दिनैसो सान्दुंआ बांसिन जादों मैया फैयाखै. खथ' नेबाय थादोंमोन जोङो फैगोन होननानै. फैगोन मिस्ट्रिफोर होननानै. सानसेल'सो आराम लानाय खोथामोन. दे जेबो नंला. दे नै मिस्ट्रिफोरना. आयदा गिलिर. ना बेयावनो दोनसै ना? केटलिया नै. এটা থৈ দিছো হা পানীটো না ওপৰত থৈ দিম আউট হা ফ্ৰিজানো গিয়া ফ্ৰিজनि दै बिदो लाना फैथां केरेलानिफ्राय फन फैदों बेंगलरनिफ्राय फन फैदों ना आंनि भिडिअखौ नायनानै मालाय बिसोरना खामानि मावनायफोरना मा होनहरनाय बेंगलरनिफ्राय मा होनहरनाय मारै लोगो मोनखो जादोंमोन आरोना गरमहाय बिराद फुंनिफ्रायनो दिनै सान्दुङा देन्जार जोंख्ला हा कार्बि आंलं ओमफ्राय बेयाव बोरै लोगो मोनफैखो होननानै आसरित जादों खोमा आरो बे बहल फिथाइ थाइदोंना बैयाव रोदां थाइसोदों ओइथिंबो मिथु हानना होनो हायोबा बेखौ जि गोदै संना होगौमोन आं मिथिबाय हाबा जानानै सोलायगोन ना सोलायाखै आदा बियो हा हाबा जानानै सोलायगोन ना सोलायाखै मिथिंगाया उनालाना न' माबा मैया न'आव दै सारगुलायथारदों मालाय ओमफ्राय बेरा दुमगुलायदों सोलायबायना नंगौ नै मालाय जि खस्थ' सान्दुङाव अन्थ'बथ' बेस्राफोर फुंनि ओंखाम जानो आलु भाजिनोसै मिथुआ ओंखाम उखैदोंनो ओमफ्राय दा सानजौफुआवथ' नै मावग्राफोरबो दंखायो नालाय सानजौफुआव बिसोरबो संखागोन आब'आबो स्कुलनिफ्राय फैगोन दा संनो ज'नो ओमफ्राय आं दा आलु फ्राय खालामनो ब्लग नायगासिनो नै भाजि एवनोसै आलु फ्राय छैया रहते जमुना पहाड़ जानोसैहाय निं एसे जाना लानोसै जोङो मिथु औ आलु भाजिजों ओंखाम एसे जाना लानो मोजां मोनाखै मिउजिकखौ नङा उनावहाय कपिराइट फैयो बिदि मिउजिकआ मानो नोंलाय लास्टआव मास मोनसेनि उनावबाबो मास मोनसेनि उनाव फैना होयो आंनाबो फैना होजोबदों बिदिनो जालाय एसे फुंनायनि आबो फैबाय बेदर लाबोदों बयलार लाबोदों खुमब्रा बयलार संना होनोसैना बिस्कुट लाबोदों दा साहा होनांगोन ना खामानि मावनायफोरनो नायनाय मावग्राफोरनो बयलार सामब्राम गुफुर खुमब्रा बहाय मोनखो नोङो बेखौ गोरलै न'आव दा थायदोंमोन खुमब्राजों बयलार संना होनोसै इसोरनो थोबानो जायोना जि गोबाव नांदों खुमब्रा जानोसैहाय गोबाव जाथारबायमोन खुमब्रा जाया थांनो नोङो मिथु मानोबा रड लायनो काट लायनांगौ मिस्ट्रिफोरनो ओके थाब फै दे चाय रेडी हो गया इसोर मालाय खुरैयावसो लोंनो मोजां मोनो खुरैयाव बेबो दं लाबोखादों मालायनि ओमफ्राय मालाय आब' अराव संनो मोजां मोनो नालाय बियो फैनानै अराव संफैयो जि मोजांनो अरावसो मोजां मोनो नो गाव संनो ओंखायनो अराव सङो
आं एरनायबाय आरो एसे आहाबो संनायखौ बयलार आरो खुमब्रा संसै नै Nice नुबायहाय खुमब्रा बयलार वाव क्या खाओ टेस्टी दै नै जोंना खुमब्राजों दाउ जि गोथाव जाखानोसै दिनै खामानि मावग्राफोरना गन्थं गोदोलायसिगोन ना जानानै खुमब्रा दाउ जानानै टेलारारियाव बाथाम हरदों Thank you for Sprite. Thank you for banana. Thank you for khejur, Mithu. Malay Mithu आंनो Sprite ओमफ्राय लोगोसे khejura जोब्बायमोन नालाय khejur ओमफ्राय थालिर लाना फैदों आरो थक्था लायनो थांनाया लोगोफोर दा ज'नो ओंखाम संखांनानै आब'आ आदार फिसाखौ लायनो थांबाय फैबाथाय दा मिस्ट्रिफोरनो खामानि मावग्राफोरनो ओंखाम होनोसै आरो ओमफ्राय almond badam लाबोदों almond badam कुछ भी नहीं फिर भी तुम आ जाओ देखाओ सोलाबासो आं दिनै आं संनायखौ जागौमोन संगोन र' एबार इ गोथाव सङो दि अराव गोथाव जादों दा इलाय इखौ बानायदोंना आङो जों थानाय ओमफ्राय दे जागोन दे गाबोन साम' संनो हागोन आं र' साम' लाना फैनानै जागोन दा साम' जाया उदैयाव थाङो जोंनिया बिदिबासो जाथारबायसो साम' फ्राय नामा जाहोगोन र' आङो Hello everyone, good morning. दायो फुंनि 6:30 आरो ओमफ्राय दा जों स्टेशन थांगासिनो दङ बिनानाव सासे खौ पिकआप खालामनो थाखाय मानोना उदालगुरिनिफ्राय फैगासिनो दं निता सेस होननाया निता बिनानावा ओमफ्राय बियो दिनै माने फट'शुट दं आरो ओमफ्राय बिनानावा मेकआपखौ होगोन बिनि थाखायनो फैगासिनो दं स' बिदिब्ला फैबाय थादों लोगोफोरजों लोगोसे स्टेशनसिम बिनानावखौ पिकआप खालामनोसै बिनि उनाव मेकआप खालामनोसै बिनि उनाव फट'ग्राफारफोराबो फैगासिनो दं जाहैदों आरो लामा फट'ग्राफारफोराबो फैगासिनो दं आरो बिसोरो गारिजों फैगासिनो दं बिसोर एसे लेट जागोन आरो फैनाया बिनि सिगांनो जों मेकआपखौहाय माने खालामनानै रेडि थानोसै आरो फैबाय थादो बिदिब्ला लोगोफोर ओमफ्राय मिथुबो दङ मर्निं फाइनालि जों स्टेशन सफैबाय ओमफ्राय नै बिराद टमटमारि लाखिनानै थायो आरो बेनिफ्राय रिक्सा टमटमखौ लाबानो मोनखायो बारु मोननायाथ' थेवबो न'खौ सिनाया नालाय बिनानावा गोदान फैदों नालाय ओंखायनो लांफैबाय जों नै ट्रेन मोनसे सफैबाय बेनो नामाथाय बेनो मिथु नङाना फैबाय उदालगुरिनिफ्राय सफैबाय ट्रेना जि मोजां जोंना स्टेशन खाथि नालाय आरामसे बहाबा थांनोबाथाय टेनसन गैया ट्रेनजों अबे ओइलाय निता सिस फैबाय हाय फै नोंखौ भिडिअ लादों बिनानाव निता बे गाखोआखै सोनो हाखागोन ना बेगखौ दासो फैखादों जोङो टाइमखौ मिन्थिखागोन नालाय ओमफ्राय नै इयाव फिथा सावनायफोर मोनगोन नामा मिथु बिस्कुट लादो थु हमदो बिनानाव निताखौ माबा थाब सफैथारो ना आगै बारा गोबाव लाया गरमासो खस्थ' मोनसै दिनै जि गरम गरमथार बिदिब्ला सफैबाय फाइनालि बिनानावा दा थांनोसै जोंनावनो लागोन नालाय दिनै फट'शुटखौ ना आगै जोंहानाव जेबो गैयाहाय आगै दै जेबो लानो हायाखै जोंहा ना मिथु
लोगोफोर दायो साहा लोंग्रोनोसै आलासिनो साहा होग्रोनोसै ओमफ्राय दा माखासे आलासिफ्रा दाहाय फैगासिनो दं नालाय ओमफ्राय बेयाव दै गुदुं खालामदों खारन आङो दै गुदुंसो लोङो फ्लाक्सआव सोना लाखानोसै ओमफ्राय बेखौ संख्रि साहा आब'आ फुङाव फुदुंदोंमोन आरो आं संख्रि साहाखौ लोंनोसै आलासिनो साहा फुदुंना होनोसै आयै